नैबे भिडिअ'आवहाय सावरायगोन जोङो गोदान चेप्टारनि सायावहाय बा गोदान आयदानि सायाव बेयाव सावरायगोन जोङो थाखो 10नि सानखान्थि आयदानि खोन्दो 6 बे खोन्दो 6नि बेवहाय दं जोंना आखान्थिथाम एबा इंराजियाव मा बुङो जोङो ट्रायंगल्स होननानै बुङो जोंना बेवहाय जों सावरायगोन 6.1 नि थाखाय जोङो सिनायथि होनाय जों बेयाव सावरायगोन बेयावनो दङ जोंनि सावरायगोना गोरोबलि सावगारि एबा कंग्रुएन्स फिगार्स बेनिफ्राय महरसे सावगारि सिमिलार फिगार्स जों बे भिडिअ'आवहाय बिसोर मोननैनि सायाव जोङो सावरायगोन जायफोराहाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै साबस्क्राइब खालामनानै ला जाहाथे उनावहाय गुबुन आयदाफोरखौबो जुदि आपल'ड खालामोब्लाथाय नोंथांमोनाहाय थाबैनो नुनो मोनो बेनि थाखाय नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय मोनसे बेवहाय दङ गोरोबलि सावगारि गोरोबलि सावगारिया माबादिना जे गोरोबलि सावगारि एबा बेखौनो मा बुङो होनदों इंराजियावहाय कंग्रुएन्स फिगार जे बेयाव लाबाय आङो नाम्बार 1 खौ जोङो गोरोबलि जे माब्ला जरा जेयावहाय जोंना मा जानांगोन जरा मोननै सावगारिखौ रुजुनाय बे रुजुनाय जरा माने मोननै सावगारिया माब्ला जोंना गोरोबलि जागोन बेयावहाय जोङो सावरायगोन जे जायखिजाया आखान्थिथाम बा आखान्थिथाम जानांगोन बेनिफ्राय बर्गबाथाय बर्ग आयतबाथाय आयत बेबायदि बेवहाय आं आखान्थिथामखौ लाबाय जे बे मोननै आखान्थिथाम बे मोननै आखान्थिथामखौ आखिबाय बेनिनो नैबे आखान्थिथाम मोनसेखौ ए बि सि मुं होबाय आङो बेनिफ्राय बेखौहाय पि किउ आर होबाय आङो बेनिफ्राय नैबे खनानि माना साप'ज हमना लाबाय 50 खौ 50 लाबाय नैबेखौ लाबाय 60 नैबेखौ 70 हमना लाबाय आङो बेखौहाय बेबायदि हमना लाबायना अब्ला मा जागोन जे बेयावहाय जोंना गोरोबलि जानांगौबा बिसोर मोननै आखान्थिथामनि मोननै खनानि मा जागोन जखायाहाय समान जागोन मोननै खनाया मा जागोन जोंना समान जागोन मोखांसे खनाया बा बेजों बेना मोखांसे खना ए खनाजों पि खना मोखांसे खना बिसोर खनानि मा जानांगोन जोंना एखे जानांगोन समान बा बेबो 50 आरो बेवहाय बि खनाजों किउ खना मा जागोन बियो बे खनाजों बे खना मोखांसे बे मा जागोन 60 आरो सि खनाजों आर खनाजों मा मोखांसे खना बेयो मा जागोन बेखायनो 70 माने बेयावहाय गोरोबलि जानांगौबा बिसोर मोननै मोखांसे खनाफोरा मोननै आखान्थिथामनि मोखांसे खनाफोरा मा जागोन जोंनियाहाय समान बेयाव ओमफ्राय जोङो एंगोल ए नि समान मा जागोन एंगोल पि बेनिफ्राय एंगोल बि नि समान मा जागोन एंगोल किउ आरो एंगोल सि नि समान मा जागोन जोंनाहाय एंगोल आर बे जानांगोन आरो माने गोरोबलि जानांगौबाथाय नैबे खनाफोरा जोंना समान जाथारनांगोन बेनिफ्राय मा जाबावनांगोन जोंनिया नैबे आखान्थिफोरनि जखाया मा जानांगोन जोंना समान जानांगोन जेखौ लाबाय जोङो 3 3 3 अब्ला बिसोर 3 जायोब्ला नोंसोरबो 3 3 3 जाजोबनो नांगोन माने नैबे आखान्थिजों नैबे आखान्थि मोखांसे आखान्थि ना बेयावहाय ए बि जोंहाय पि किउआ समान जागोन बेनिफ्राय बि सि जों किउ आरआहाय समान जागोन बेनिफ्राय ए सि जों नैबे पि आरआहाय मा जानांगोन समान जानो नांगोन ए सि जों माया पि आरआ जे होमबा मा जाबाय जे जोंना मोननै सावगारिया माब्ला गोरोबलि जागोन दोङो जेब्ला बेवहाय बिसोरनि मोखांसे खनाफोरा माने खनाफोराहाय मा जानांगोन मोननै खनाया समान जानांगोन मोननै आखान्थिथामनि मोननै खनाया जोंना मा जानांगोन समान जाजोबनो नांगोन बेनिफ्राय बिनि आखान्थिफोरनि जखाया मा जानांगोन समान जानांगोन मोखांसे जखाफोराहाय बेवहाय ए बि बेनिफ्राय पि बि ना बिसोर मोखांसे आखान्थि बिसोर मा जानांगोन समान अब्ला जोङो बेबायदि जायोब्ला बेखौ मा होनना बुङो जोङो माबायदि सावगारि होनना बुङो जोङोहाय गोरोबलि सावगारि जाबाय गोरोबलि सावगारि दानिया महरसे नै नाम्बार दङ महरसे एखे महरनि बेवहाय आङो नै बिसोर मोननै आखान्थिथामखौ आखिबाय बेवहाय ना बिसोर मोननैया मा मोननैबो आखान्थिथाम बिसोर एखे महरनि बे मोननैयाव मा दङ मोननैबो सावगारियावहाय मोनथाम आखान्थि दंना बेनिफ्राय मा दङ मोनथाम खना दङ बिसोरो महरसे बेनिफ्राय जेब्ला बेवहाय मोनसे बेंखन आरो मोनसे आखान्थिथाम लायोब्ला बेवहाय ना बेवहाय बेहा मा दङ मोनथाम आखान्थि दंना बेनिफ्राय बिनि धोरोम आरो बेवहाय गुबुन गुबुन बिसोरो बेवहाय बे मोनसे आखान्थिथाम आरो बेयो मा बेंखन ना होमबा बिसोर मोननैया मा नङा महरसे नङा नुनायावनो महरसे नंखाया बिसोरना होमबा बिसोर मोननैया मा नङा जोंनाहाय महरसे नङा बिसोर मोननैया दानिया जों बेवहाय नायनोसै माब्ला महरसे जागोन जोंना ना
बेवहाय जों नायगोन बेवहाय एखे रोखोमनि जागोन सावगारियाहाय महरा एखे रोखोमनि जानो नांगोन दहाय बायदि सिगांनि बायदिनो बेखौबो ए बी सी बेखौ पी किउ आर बेबायदि लाबाय जोङो ना बेयावहाय बेखौ लाबाय जोङो 60 बेखौ 50 आरो नैबेखौ लाबाय 70 ओमफ्राय मा जानांगोन दहाय बायदि बिनियाबो एखे मा होनो मोखांसे खनाया मा जागोन जोंनाहाय एखे जागोन बेवहाय मोखांसे खनाया मा जागोन एखे होमब्ला बेयाव मा मोनगोन जोङो एंगोल ए नि समाव मा मोनगोन जोङो एंगोल पी बेनिफ्राय एंगोल बी नि समाव मा मोनगोन जोङो एंगोल किउ बेनिफ्राय एंगोल सी नि समाव मोनगोन जोङो एंगोल आर बे खनाजों बे खना मोखांसे बे खनाजों बे खना मोखांसे आरो बे खनाजों बे खना मोखांसे दानिया जोङो बेवहाय मोनबायना बेनिफ्राय मा जानांगोन जोंनिया दाना आखान्थिफोर बेवहाय बेखौ लाबाय जोङो साप'ज 2 बेखौ लाबाय 5 बेखौ लाबाय 3 होमब्ला मा जानांगोन बेवहाय 10 4 6 बेखौ लाबायना जे बेवहाय मा जानांगौ जोंनियाहाय मोखांसे आखान्थिनि रुजुथाय ना बिसोर मोननै मोखांसे आखान्थिफोरनि रुजुथाय बेवहाय ए बी आरो पी किउ बेनि रुजुथाया बेसेबां जागोन 2 ए बी आखान्थिनि जखाया 2 पी किउ नियाहाय 4 होमब्ला मा मोनगोन जों बेखौहाय हाफ मोनगोन जों ना दानिया दङ बी सी नि मोखांसे आखान्थिया बबे किउ आर बी सीया बेसेबां जोंनाहाय बी सीया दङ 5 किउ आरआ मा दङ जोंना 10 अब्ला बेखौबो जोङो 5 जों रानोब्ला बेबायदि मोनगोन जोंना 5 जों रानोब्ला 10 खौ 2 दानिया एसी नि मोखांसे आखान्थिया बबे जोंना पी आर बेयाव दङ 3 6 मोननैखौबो 3 जों दानोबा 1 2 बेवहाय मा जानांगौ जे जोंनिया महरसे जानांगौबा जोंनिया जे मोननै सावगारिया जुदि महरसे जानांगौब्ला मा जानांगोन बिसोरनि खनाफोरा मोखांसे खनाफोरा मा जानांगोन मोननै मोखांसे खनाफोरा समान जानांगोन आरो बेजों लोगोसे बिसोर मोनथाम आखान्थिनि जेनाखि रुजुथाय आखान्थिफोरनि रुजुथाय बियो मा जानांगोन जोंनाहाय जे आखान्थिफोरनि रुजुथाया मा जानांगोन जोंना समान जानो नांगोन बेवहाय नाहाय आखान्थिफोरनि रुजुथाया बिनियाबो हाफ बिनिया हाफ ना मोनथामनिया मा जादों बेवहाय समान जादों जे जों मोनथिबाय जे मोननै सावगारिया महरसे जानांगौब्ला मोखांसे खनाफोरा मा जानांगोन समान जानांगोन आरो आखान्थिफोरनि रुजुथायफोरा मा जानांगोन जोंनाहाय समान जानो नांगोन माने बेवहाय जोंना जानांगोन ए बी पी किउ अपन बी सी किउ आर समान ए सी पी आर जे मोनबायना मोनसे थोरमा नै बियो आरो मोनसेयाहाय नै बियो माने महरसे जानायनिया ना बेवहाय मोखांसे खनाफोरा समान बेनिफ्राय बिनि आखान्थिनि रुजुथायफोराहाय समान जे बेवहाय नैबिसोर मोननैबो एखे बेयाव ना बिनियाबो मा होनो खनाफोरा समान जायो मोननैयावबो गोरोबलियावबो महरसेयावबो नाथाय गोरोबलिनिया मा जायो आखान्थिनि जखायाहाय समान जागोन महरसेनिया मा जागोन जोंनियाहाय आखान्थिनि रुजुथाया समान जागोन बियो ना स' दिनै भिडिअ बेखिनियानोसै जुदि नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनोब्ला लाइक शेयार खालाम आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामना ला बेजों लोगोसे बेल आइकनखौ अल नटिफिकेसनाव सेलेक्ट खालाम जाहाथे बेबायदिनो गुबुन आयदाफोरनि सायावहाय आपल'ड होयोबा नोंथांमोना थाबैनो नुनो मोनगोन बेनि थाखायनो गोजोन्थों।